थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुना मोनथिखादो दासान्दि बेबा बे माने फेसबुकआव गोसारगासिनो। थ' बेनि सायावनो फंनैसो माने रिप्लाय होनाय भिडिअ, थ' आपडेट भिडिअ लाना फैदो। थ' बे मा बुंखो नोंथांमोना एसे खोनासंना लादो आरोना। आरो जिथुखि दा भाइरेल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना, आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै। साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना। जिथुखि जिथु भिडिअखौ भाइरेल खालामदों, बे भिडिअआ लिकआ बबेनिफ्राय जादों, आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन। नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो। होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना, साफा सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन, सानसे समबाबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना। ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव। होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया, माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आरो बबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा माबा बबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय, आं दिनैसिम बेबायदि मबे मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै। आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै। आङो दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर। आं दा माने आं बे जायगायाव थालिया। माने आं जिथु जेराव जायगायाव दखान होयो, बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना, जोंनि अरुणाचलसो गोलैखायो। आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला, नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन। आं जेराव थायो, जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला, इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला, आङो नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै। आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर, जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा। माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना, गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो। आरो आं गावनि माबाखौ गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय, गनायनानै लाबाय। आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया। माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ'। माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनो होननानै खालामाखैमोन। माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन। आरो सोरबा गासैबो लोगोआथ' असे थार नङा। बे समाव माने मोनसे नङा मोनसे बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो। गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो? बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय। आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानायो बानाया, आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया। आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैजोनो हानाय, जाहाथे इसोरा आंनो बोलो होयो। दायखौ मावबाय जेथिया सैसोनोबो हानांगोन। माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर। जानो हागौ नोंथांमोना खोनाजोबखाबाय बे भिडिअ क्लिप्सआवहाय मा मा बुंदों, नङा होमबा? आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेट खालामना होबाय सोर मा बुंखो। थ' गासैबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायफोरा गोदानै हाबफैदों। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनियानोसै। बाय लोगोफोर।